जोङो coordination committee of the tribal relations of Assam एबा सुंद'यै सिसिटिनि जानानै जों बे गभर्नमेन्टनि जा ग्रुप अफ मिनिस्टार्सनि रिपर्ट बे रिपर्टखौ जों रिजेक्ट खालामदों आरो मानोना बे मोनद' हारिया एसटि जायोब्ला दानि थाखानाय एसटिफ्रा जोबस्रांगोन जोबोद खहा जागोन जोंहा पलिटिकेलि ससियेलि इकनमिकेलि बा एडुकेसनेलि जोङो एक्जिस्टिं ट्राइबेलफोरा गोबां खहा जागोन आरो जोबस्रांगोन जोंखौ डेस्ट्रय खालामनायनि बे मोनसे गभर्नमेन्टनि पलिसि ओंखायनो जों सिसिटुआ बेखौ मानिना लानो हायाखै जों थोंजोङैनो बेखौ रिजेक्ट खालामखादों ग्रुप अफ मिनिस्टारनि जा रिकमेन्डेसन आरो बे रिकमेन्डेसनखौ नायबिजिरनो थाखाय जों कनसालटेटिभ ग्रुप मोनसे दादोंमोन बे कनसालटेटिभ ग्रुपनि चेयारपार्सना जादोंमोन सुहास चाकमा हिउमेन राइट वर्कार बिथांनि माने दैदेननायाव बे कनसालटेटिभ कमिटिया नायबिजिरनानै नुबाय जे बे पपुलास एन्ड एडभान्स ग्रुपफोरा एसटि स्टेटास मोनोब्ला जोंनि थाखानाय माने मोनजिब्रै कमिउनिटि आरो बे फिसा फिसा कमिउनिटि आरो जोंनि टटेल पपुलेसना जादों अनलि 45 लाख किन्तु दा बे मोनद' हारिनि पपुलेसना जादों अलमस्ट 2 कोटि बे 2 कोटि मानसिखौ जुदि दानि 45 लाखसल' मानसिनि सायाव जुदि जाबसिननानै होयो जोंनि बे एबरिजिनेल ट्राइबेलफोरा गोबां खहा जागोन ओंखायनो जों बेखौ थोंजोङैनो रिजेक्ट खालामखादों आरो जोङो अपोज खालामलांबाय थागोन फैगौ इलेक्सननि इयुननिफ्रायनो जों मोजाङै नांलांगोन बे माने मोनद' हारिनि एसटि स्टेटास मोननायखौ जों होबथानो थाखाय जिकुनु पर्यायसिम जों खामानि मावनो रेडि थाखाबाय आरो मानसि दा जोंहा मोनसे लास्ट उपाय थाहैगोन जोङो आयेननि आश्रय लागोन जोङो कर्टआव थांगोन आरो जोंनि आखायाव गोबां जोंहा डकुमेन्ट दङ गोबां एभिडेन्स दं मानोना गपिनाथ बरदलै आरो एबि थाक्कर होननानै जितु जइन्ट कमिटि एक्सक्लुडेड एरिया पार्शियेलि एक्सक्लुडेड एरिया कमिटियाबो बे मोनद' हारिखौ जेब्लाबो रिकमेन्ड खालामाखै आरो लकेल कमिटियाबो बे मोनद' हारिखौ एसटि जानो नांगौ होननानै बुङाखै आरो आसाम सरकारनि जितु आसाम स्टेट रिसार्च फर शेड्युल कास्ट एन्ड शेड्युल ट्राइब बे इन्स्टिटिउसनाबो जेब्लायबो बिसोरखौ एसटि जानांगौ होननानै बुङाखै बरन्स' अबिसि हिसाबैसो बिथांमोनखौ स्टेटास होदों आरो गासै अबिसि हिसाबै स्टेटास मोननायनि उनाव बियो एसटि जानो हाया बे आनकनस्टिटिउसनेल जायो ओंखायनो जोङो जुदि सरकारा गोब्राबैनो बिथांमोनखौ जुदि एसटिनि मर्यादा होयोब्ला जों कर्टआव थाङो जों सुप्रिम कर्टआव फाइट खालामगोन